खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां फोरोंसा दैमारि। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं बोनानै लानो हायै गोसो। आं मार्सोला दैमारि, आं जाय सिख्लाखौ थार गोसो गोरबोजों मोजां मोनखोमानानै दं। आं बिनि सिगाङाव दिनै सम फोरमायना लानो हायासै आरो माब्लाबाबो हानाय नङा। नाथाय आंनि गोसो गोरबोआ नोंनि सिगाङाव बुंनानै लानो हानाय गोहो गैया। आं आंनि जिउ जोबजासिम नोंखौ अराय सम अनखोमाबाय थागोन। नोंनि महर, नोंनि रायज्लायनाय आंनि गोसो गोरबो सिङाव। आंनि जिउआव जेसेबांखि थांनानै थाया, बेसेबां सम आंनि गोसो गोरबोआव गेलेबाय थागोन। नाथाय आं बिनि जुलिनि देंखो खोनाब्ला आंनि जिउआ थैनानै थांगोन, नाथाय आंनि जिउआ जोबनानै थाङा। आं नोंनि महर अराय सम हांमा थालांगोन। I love you, जि मेरि। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।